नोंथांमोना सरकाराव फैग्रोमोना जिरायग्रोमोना जे थांनाय जितु गभर्नमेन्ट प्रमोद बर'नि बा इउपिपिएल गभर्नमेन्टनि जितु बिथांमोना जितु साख्रि होनाय बे साख्रि होनायखौ नोंथांमोना नायबिजिरनानै माखासेखौ रेजेक्ट खालामगोन बा केन्सेल खालामनाय जागोन ना बिनि सायाव नोंथांमोना नैबे समाव मा सरसा खालामगासिनो दं बे समाव आं मोनसे खोथाखौ सोंनो नागिरबाय जितु दायो खोब सरसा जाबाय थादों बियो मोनद' हारिनो जितु एसटि होनाय दा बिनि सायाव गोबां सरसा जागासिनो दङ जिहेतु बिखौ लानानैनो प्रटेस्ट खालामनो थाखाय सिसिटुआ ट्राइबेल संघआ जितु मोनसे धरना 10 तारिखनि जितु नभेम्बर 10 तारिखआव मोनसे धरना हाबाफारि लादों दा बे समाव नोंथांमोननिफ्राय गभर्नमेन्टनिफ्राय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय नैबे समाव बिनि प्रत्याबान बिनि जितु फिननाय बेयो माबायदि जागोन राजु नार्जारी होननाय सासे सेक्रेटारि दं इउपिपिएलनि बिथाङा बुंबाय थादों बे खननै इसि मिटिङाव मानो 100 कौटिखौ रायलायदा बा इमप्लिमेन्टेसन जे बिसायख'थियाव खोथा होनायफोरखौ मानो मावदा जों मावगासिनो दं आरो बेनि थाखाय जोङो लिस्टखौ प्रिपेयार खालामगासिनो दं थांनाय जितु बिसायख'थि समाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे बिजेपिजों कुनु एलायन्स गैया गुबुन पार्टिजोंबो एलायन्स गैया नाथाय नोंथांमोना जोबनाय फारसेथिं जितु सरकारा दाबाय अब्ला नोंथांमोना दायो बिजेपिजों एनडिएआव जइन जानाय बायदि जाबाय बा नोंथांमोना सासे मिनिस्टार लाबाय आरो बे समाव बिजेपिनो नोंथांमोना बिटिसिआव इएम बेबायदि दायित्व होगोन नामा नोंथाङा खोब सिनियर जितु बिपिएफनि दैदेनगिरि बे समाव इएम बिबानखौ मोनैयाव दुखु दङ नामा जेबो दुखु गैया आं जेबो दुखु गैया बिटिसिआव बिपिएफ हान्जाया सरकार खुंनायनि उनाव जोङो दिनै सावरायनो नागिरदों बावखुंग्रि बियाबनि मानगोनां एमसिएलए धनेस्वर गयारी मानगोनां बिथांजों आरो बिथांनिफ्राय जों मोनथिनो लुगैगोन बा नाजागोन जिहेतु बिपिएफ हान्जाया बिटिसिआव नैबे समाव खेबब्रै बिथांमोना बिटिसिखौ खुंथायाव खुंनो थाखाय बा खुंगासिनो दङ दासिम दा बिनि सायाव जोङो मोनथिनो नाजागोन बिथांमोना बिसायख'थियाव प्रतिश्रुति होनाय माखासे एजेन्डाफोर खामानिफोरखौ बेसेबां बिथांमोना गुरुत्व होनानै इम्पर्टेन्ट होनानै खामानि मावगोन जों बिनि सायाव मोनथिनो नाजागोन जिहेतु बे समाव जों धनेस्वर गयारी सार बिथां दङ बिथांखौ जोङो सिगांग्रो बड'लेण्ड टाइम्सआव बरायबाय आरो थोंजोङैनो नोंथांनियाव सोंनो नागिरबाय जिहेतु नोंथांमोना मोनब्रै टार्म्सनि थाखाय नैबे समाव बिटिसि खुंथायाव नोंथांमोना जिरायबाय आरो बे समाव नोंथांमोना जितु बिसायख'थियाव माखासे प्रतिश्रुति होदोंमोन इयुथफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय आरो माखासे मिनि सेक्रेटारि बानायनाय बा माने बिटिसि ओनसोलनि थाखाय जौगानायनि फारसे खामानिनि थाखाय नोंथांमोना प्रतिश्रुति दंमोन बोरैहाय नोंथांमोना नैबे समाव प्लेनिं लानानै खामानि मावनो नागिरदों गिबियावनो बड'लेण्ड टाइम्सखौ आङो बरायबाय आरो जे बिटिसि बिपिएफ राजनितिक दोलोआ थांनाय बिसायख'थियाव जे खोथाफोरखौ इस्ताहाराव होदोंमोन बे इस्ताहाराव होनाय खोथाफोरखौ मावगासिनो दं आरो मावबाय थागोन जेरै उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट 100 कौटि इयुथफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो आइजोफोरनो 40 क्रर बेफोर खामानिखौ माने बिपिएफ काउन्सिला बिटिसि काउन्सिला खामानि मावगासिनो दं आरो एसे थाबैनो मोनगोन माने एमएलए इलेक्सननि आवगायनो बिसोरो बेफोर खामानिखौ नुनो मोनगोन बावहाय जोङो आरो गोदानै अरुनदय स्किमबो जों मोनदों अरुनदय स्किमाव जोंना ओरैबायदि नङा गोदो आसामनि मिनिस्टार माने इउजि ब्रह्म बिथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन जे इउपिपिएल नङाबा अरुनदय स्किम मोना बे बाथ्राखौ बुंदोंमोन जोंनिया बिपिएफना बिदि नङा जाय निडि पार्सन जाय गरिब जायफ्रा मोननांगौ बेफोरनो बिभिन्न राजनितिक दलाव थानायफ्राबो मोनगोन आरो जोङो होनो सेस्था खालामगोन बेनिफ्राय राजु नार्जारी होननाय सासे सेक्रेटारि दं इउपिपिएलनि बिथाङा बुंबाय थादों बे खननै इसि मिटिङाव मानो 100 कौटिखौ रायलायदा बा इमप्लिमेन्टेसन जे बिसायख'थियाव खोथा होनायफोरखौ मानो मावदा जों मावगासिनो दं आरो बेनि थाखाय जोङो लिस्टखौ प्रिपेयार खालामगासिनो दं बिभिन्न प्राइमारि आरो ब्लक कमिटिया बेखौ लिस्टखौ प्रिपेयार खालामगासिनो दं जोंना सोरबा जोंनि बिपिएफआव हाबबानो मोनजोबगोन बे नङा गासिबो बिटिसि ओनसोलाव थानाय बिभिन्न राजनितिक दलजों लोब्बा थानाय गासिबो मानसिखौनो जोङो होनो थाखाय सेस्था खालामदों आरो बिथांमोननि खोथा बुंनायफ्रा फैमाला माब्रै राजु नार्जारीया मोनसे परिस्थितियाव मोनसे समस्थियावनो जेननायसो बे खोथा बुंनो राइट गैया आवगायाव देरहागोन होनबाय थादोंमोन खिन्थु नुबाय
सराइबिलाव बियो जेनबायसो दा बिसोरनो जेखि आन्दलन खालामा जेखि माबा खालामा बेयो गासिबो फैमालनि लामायाव थांगासिनो दं आरो फैमालनि लामायाव थांबाय थागोन बे समाव मोनथिनो नाजागोन जिहेतु नोंथांमोना थांनाय जितु बिसायख'थि समाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे बिजेपिजों खुनु एलायन्स गैया गुबुन पार्टिजोंबो एलायन्स गैया नाथाय नोंथांमोना जोबनाय फारसेथिं जितु सरकारा दाबाय अब्ला नोंथांमोना दायो बिजेपिजों एनडिए आव जइन जानाय बायदि जाबाय बा नोंथांमोना सासे मिनिस्टार लाबाय आरो बे समाव बिजेपिनो नोंथांमोना बिटिसि आव इएम बेबायदि दायित्व होगोन नामा? दासिम जाथ'वाखै जोंना खोथाया ओरै जोङो आसामाव जेखि गभर्नमेन्ट जाया भारताव जेखि गभर्नमेन्ट जाया जिहेतु जोंनि बिजना जाहैबाय बिटिसिखौ डेभेलप खालामनांगौ आरो बिटिसिखौ डेभेलप खालामनांगौबा जोङो डाइरेक्टलि आसाम गभर्नमेन्टआ जेखि गभर्नमेन्ट जाया जों बेजों हेफाजाब होनांगौ आरो जोङो मदद होनानै खामानि मावनायाव जाहाथे बिटिसिआ भबिष्यत डेभेलप जायो जों बेखौ जेब्लाबो सिन्था खालामो आरो बे जोंनि बिपिएफनि राजनितिनि मोनसे निति निश्चय आरो बे समाव आङो मोनसे खोथाखौ सोंनो नागिरबाय जितु दायो खोब सरसा जाबाय थादों बियो मोनद' हारिनो जितु एसटि होनाय दा बिनि सायाव गोबां सरसा जागासिनो दङ जिहेतु बिखौ लानानैनो प्रटेस्ट खालामनो थाखाय सिसिटुआ ट्राइबेल संघआ जितु मोनसे धरना 10 तारिखनि जितु नभेम्बर 10 तारिखआव मोनसे धरना हाबाफारि लादों दा बे समाव नोंथांमोननिफ्राय गभर्नमेन्टनिफ्राय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय नैबे समाव बिनि प्रत्याबान बिनि जितु फिननाय बेयो माबायदि जागोन? डाइरेक्टलि जों बिपिएफ राजनिति दला बेफोरखौ डाइरेक्टलि जों इनभल्भ जाया जिहेतु जोंहा बेनि थाखाय ट्राइबेल संघ गोबां अर्गानाइजेसन दं बिथांमोना खालामगोन जों बेखौबो माना खालामा जों बिदिखौबो माना खालामा खिन्थु जोङो डाइरेक्ट बिपिएफ हिसाबै जों इनभल्भबो जाया बेखिनि मोनद' हारिनि एसटि होजानायखौ लुगैयो नोंथांमोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैबाय थानाय समा मा फैयो जों बेजों सिन्था खालामगोन आरो सरसा खालामगोन नोंथाङा जिहेतु बिटिसि समस्ति हिसाबै बा बावखुंग्रि समस्तियाव नोंथाङा प्राय जिखोना बिटिसि इलेक्सन जालांबाय मोनफ्रोमबो समस्ति बा मोनफ्रोमबो बियाराव नोंथाङा देरहागासिनो दङ खेबब्रै जिहेतु नोंथाङा दायो एमसिएलए महरै देरहाबाय नैबे समाव जितु 4th टार्मनि थाखाय नोंथाङा इएम बिबानखौ मा जाहोनाव मोननो हायासै बा नोंथांनो मा खारनाव होआसै नैबे समाव आङो खेबबा देरहाबाय जिहेतु बिटिसिआव खेबबा इलेक्सन जाबाय इएम मोननाय मोननाया गोजौ लेभेलनि खोथा गोजौ लेभेला मा सिन्था खालामदों बे गावसोरनि खोथा भबिष्यत माबा मोनसे सिन्था खालामगोन दासिम गैथ'वा खिन्थु भबिष्यत मा सिन्था खालामगोन बेखौ आं बुंनो हाया गोजौ लेभेला मा सिन्था खालामो बिसोर बिथांमोननि दायित्व नोंथाङा खोब सिनियर जितु बिपिएफनि दैदेनगिरि बे समाव इएम बिबानखौ मोनैयाव दुखु दङ नामा? जेबो दुखु गैया आं जेबो दुखु गैया आङो जिहेतु आवगायावबो एमसिएलए हिसाबै मावबाय दाबो मावगासिनो दं आङो खुनु रावखौबो गाज्रिबो साना आरो क्रिटिसाइसबो खालामा बे गाव गावनि खाफालनि खोथा बे हिसाबै आङो सोलिलांबाय थागोन आरो बिपिएफखौ नागारथारै सासे एमसिएलए होनोबा आंनो सासेखा फैबाय थानाय 2022 मायथाइनि जितु आसाम बिधान सभा एमएलए बिसायख'थियाव नोंथांमोना बोरैहाय बाहागो लानो नागिरदों आरो बिनि थाखाय मा खालारनिफ्राय बबे माननिफ्राय नोंथांमोना बिनि जितु प्लेन पलिसि बेखौ खालामनो नागिरदों? जोङो दानिफ्रायनो एफा एफा रायज्लायगासिनो दं जोङो गुवारै डिसेम्बर जानुवारि दाननिफ्राय फैबाय थानाय 2026 सननि जे एमएलए बिसायख'थि बेखौ गुवारै रायज्लायगोन आरो गुवारै रायज्लायनाय सेन्ट्रेल लेभेलाव रायज्लायनाय पिएमपि बडियाव रायज्लायनाय सिडिएसआव रायज्लायनायनि उनाव जों खबरखौ मोनगोन आरो जों बयबो जिहेतु काउन्सिलाव जाय बिटिसिआव जिरायो बिथांमोनानो देरहायो आरो बे समाव खन्थायावबो जोङो बिपिएफआनो देरहागोन होननानै जों आसाबादि बिटिसिनि अनगायैबो नोंथांमोना बाहेराव जितु बिजाथि होनायनि सरसा खालामदों नामा? दासिम जेबो सावरायाखै बेखौ आं बुंनो हानाय नङा जिहेतु सेन्ट्रेल लेभेलनि गेजेराव जों सावरायनाय जायाखै आरो सावरायै बाथ्राखौ दुगा फागा बुंनानै जेबो लाब गैया नोंथांमोना सरकाराव फैग्रोमोना जिरायग्रोमोना जे थांनाय जितु गभर्नमेन्ट प्रमद बर'नि बा इउपिपिएल गभर्नमेन्टनि जितु बिथांमोना जितु साख्रि होनाय बे साख्रि होनायखौ नोंथांमोना नायबिजिरनानै माखासेखौ रेजेक्ट खालामगोन बा केन्सेल खालामनाय जागोन होनना बिनि सायाव नोंथांमोना नैबे समाव मा सरसा खालामगासिनो दं? बेफोरखौ नायबिजिरनाय जागोन जिहेतु एसि मिटिंनि डिसिसन आरो बेखौ नायबिजिरनानै जुदि जाय बैध बे थागोन जाय अबैध बेफोरो एसे प्रब्लेम जागोन खारन बियो एसआइउ गैयैखौबो बिसोरो बिथांमोना साख्रि होलांदों
जायफ्रा एसआइआव गैयामोन बेखौबो साख्रि होलांदों पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बिथांमोना होलांदों आरो गोबां कारापसन इउपिपिएलनि गोबां सुबुङानो कारापसनाव लिप्त जादों आरो बे लिप्त जानायनि थाखाय जों इनकुवारि खालामगोन आरो बेफोरखौ जाय अबैध बेफोरखौ एरख'नो थाखाय जों सेस्था खालामगोन। साबायखर थाबाय नोंथांनिसिम जिहेतु नोंथांनियाव जोङो खम समनि गेजेरावबाबो मोननैसो जितु आथिखालनि जितु बिटिसि गभर्नमेन्ट बे खामानि मावबाय थानायनि समाव खामानि मावबाय थानायखौ लानानै जों नोंथांनिफ्राय मिथिनो नाजादोंमोन आरो बेखिनिखौ मिथिहोनायनि थाखाय बा फोरमायनायनि थाखाय नोंथांनिसिम साबायखर बावनानै बे सावरायनाय हाबाफारिखौ फोजोबबाय। थेंक इउ।